पानिसिलि भिजिडिसिनि आंखौ बिएसयुनि प्रेसिडेन्ट बिबानाव होदोंमोन। दा आंखौ प्रेसिडेन्ट बिबान होनायाव आं माखासे खामानिबो मावदोंमोन। दा 2018 मायथाइयाव आंखौ होनायलाय आङो बे समाव आं बिसोरजों थानानै खामानि मावदोंमोन। मावनाय समाव माखासे खामानिफोराव एक्टिभबो जादोंमोन। दा आङो बिसोरनि खामानि मावनायाव माखासे कारापसननि माखासे जौगायैनि खामानि मावनायाव आङो गावखौनो सोलायनाय लुबैदों। बे सोलायनाय लुबैनायखायनो आङो दिनै 32 नं भेरगाव समस्तिनि इउपिपिएल हान्जानि मुस्रि दावबायसा सारजों आं दिनै जइन जादों आरो जइन जाना आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा बयबो रायजो राजाफोरा सोलायनायखौ लुबैदों। बे सोलायनायखौ लुबैनायखायनो आंबो माखासे जौगानायनि खामानि मावगोन होननानै आसा एबा मिजिं थिदों। बे मिजिं थिनानै बे खामानिफोराव साफ्रोमबो सुबुंफोरा जौगानायनि एबा सोलायनायनि मोनसे बारहावाखौ मोनगोन होननानै आङो मिजिं थिनानै आं इउपिपिएलआव जइन जानानै खामानि मावनो आगान सुरबाय। इउपिपिएलआव हाबनाय थांखियानो जाबाय दि माखासे रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना सोलायनायखौ लुबैदों आरो 17 बोसोराव जेबो सोलायनायखौनो नुनो मोननाय जायाखै माखासे कारापसनफोरनि अनगायै। बेखायनो आङो इउपिपिएलआव हाबनानै सोलायनायनि मोनसे माबाखौ मिजिंखौ नुदों। बेनिखायनो आङो इउपिपिएलआव जइन जादों। गोबां कारापसन जाबाय नामा बिपिएलआव? जादों। जेरै माखासे जिखिनि खामानि एक्सन प्लेनफोराव सोनानै खामानि होदोंमोन बेफोरखौ मावफुङालासिनो माखासे फैसाखौ दिहुननायखौ नुनो मोनदों आरो दिहुनना जाखांनानै खामानिखौ मावाखै, आद्रा जानो हादों। बेखायनो कारापसना बेफोरावनो जादों आरो। नोंथाङा सानोना इउपिपिएलआ देरहागोन होननानै? 100%। मानो होनबा रायजो राजाया दोलो दोलो बयबो सोलायनायखौ लुबैदों आरो बेखायनो आं फोथायो। सरकारा दागोन इउपिपिएलआ? थारैनो दागोन 100%। मानो होनबा मा बुंनो सानो? नोंथांनि जिहेतु डिसिआव जिहेतु नोंथाङा बिबान दङमोन माखासे, बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायनो? आं बिथांमोनखौबो खावलायनो सानो जे माखासे सोलायनायखौ रायजो राजाया लुबैखाबाय जेला बिसोरो सरकारबो दानो हाखाला। बेखायनो इउपिपिएल हान्जायाव जइन जाफैनानै माखासे खामानि मावनो, बे खामानिफोरखौ मावफुंलांनो थाखाय आं बिसोरखौ खावलायो।